बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ बिटिआर सरकारनिफ्राय आंनो बे 2023 मायथाइनि थाखाय सायख'दों। बेनि थाखाय आं थोंजोङै बुंनो थांब्ला आं मोजां मोनदों। बे मोजां मोननायनि कारनानो जाहैबाय आङो हारिमु बिथिङाव जेरैबायदि गोजोनबोदोंमोन बे आंनि खामानिफोरखौ आसलते उन नोजोर बोगासिनो दं। मानसिफ्रा नायबोगासिनो दंमोन आरो दिनैनि बे बान्था मोननायनिफ्राय आं बुजिना मोनबाय आंनि खामानिया फेलें जायाखै आरो आङो गुबुन लामाजोंबो जि आं थाङाखै बेखौनो दिनै आंनो निदर्शन हिसाबै दिन्थि हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ आंखौ बे बान्थाजों पुरस्कृत खालामदों बा बावदों आरोखि। नोंथांनि जिउआवहाय मेथाइ खननाया रेडिअ' आर्टिस्ट हिसाबै मेथाइ खननाया मा मायथाइयाव जाजेनामोन? आंथ' ओरैनो एलपिनिफ्रायनो खनदोंमोन। एलपिनिफ्राय खनदोंमोन आरो बेनिफ्राय कलेजावबो आं थोजासे खनदों, हाइ स्कुलावबो खनदों आरो बेनिफ्राय इउनिभार्सिटि लेभेलावबो जेन'बा आं खनहैदों। दा आङो कलेजाव थानाय समाव 1979 मायथाइयाव आं रेडिअ' आर्टिस्ट जायो आरो बै मायथाइयावनो आङो गनायजानाय मेथाइ लिरगिरि हिसाबैबो आङो गनायजायो। बबे मोनसे मेथाइखौ नोंथाङा गिबिसिन रेडिअ' सेन्टाराव खनजेनामोन? आं खननाय गिबिसिन मेथाइया उत्तम चन्द्र खेरकाटारि, आदा उत्तम चन्द्र खेरकाटारिया लिरनाय बे दैमा गाथोनाव मा एसे समायना, थिग बिब्दिमोन आरोखि। बे मेथाइयानो प्रथममोन। आङो गाराखै माने आङो खनथारनो गोनांब्लासो आङो खनो आरोखि। रेवाज माने एसे अयभास खालाम खनोब्लासो आं खननो हायो आरो बेनिफ्राय बेखौ आङो नोंसोर फंबायमोननि सिगाङाव बुंखायो आंखौ मेथाइ खनहोनो गोनांब्ला मोजां हारमनियाम, मोजां तबला, एटलिस्ट गिटार मोनसेब्लानो जायो आरोखि। खारन आंनिया शब्द प्रधान, आङो सोदोबखौसो मानसिनि खोमायाव थुसोना होयो। आङो दा नों फंबाया सोंबाय नालाय आं बेखौसो बुंनांगोन, जांख्रिथायारि मेथाइखौ खननानै आङो जाथि अर्थात माहारि फोजाखांनाय, माने जों जि समाव आबुं बर'लेण्ड मोननायनि थाखाय हाग्रा बंग्रा खारथिंनानै होसोथिंजाबाय जोंमोन, बै समाव जा ओंखारदोंमोन सिन्ता सरसानिफ्राय बे जांख्रिथायारि मेथाइ गोजामोन आरो बै समनिफ्रायनो आङो जांख्रिथायारि मेथाइफोरखौ लिरनानै आरो खननानै मोजां मोनो आरो बे थुलुंगाखौ मोनबोदोंमोन आङो दिनै आंखौ जायनि मुङै बान्था होदों अर्थात नीलेश्वर ब्रह्मनिफ्रायनो, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिफ्रायनो आङो मोनदांदोंमोन। मानो बिथाङानो हारिमु अनसाय आफाद दानानै माहारिखौ फोजाखांनायनि खामानिखौ मावजेनदोंमोन। आंनि मेसेज आं दानिनो एसेब्लाबो बुंखाबाय, बिथांमोना जाहाथे नों आं बेफोरबादिल' सोदोबखौ लानानै आथिं आखाइल' मोसाहोनो हानाय बादि सोदोबफोरखौ लानानै जाहाथे मेथाइखौ खना, बेफोरखौबो नांगौ, खिन्थु माहारिखौ फोजाखांनो हानाय, माहारियाव जाहाथे माहारिनि मेथाइयाव जाहाथे माहारिनि माबाया अस्तित्व एबा आखुथाया नुजाखाङो, अरायबो मालायनो जाहाथे जों फोसावनो हायो जोंनि आखुथायखौ दामनायाव देनायाव देंखोआव, बेफोर बाथ्राखौ नोजोर बोनानै जाहाथे दानि खनगिरि उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे खामानिखौ मावलाङो, बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो।
सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।